Hai लोगोफोर, दिनै जोङो जोंनि गोदान फादारखौ जाहानि न'आव आलासि जानो लांनो नागिरदों आरो ना। दाखालि गोदान फादार जादोंमोन जे मार्कुस फादार, बेखौ जाहानि न'आव आलासि जानो लांनो नागिरदों। गासैबो रेडि जाबाय, नोंथांमोना नुगोन आरो ना। Dapat ready जाबाय, फैगासिनो। आंनिया बै नै आइमोनाबो रेडि जाबाय, आइ आबै नानि नै दायो रेडि जाबाय, थांसिगोन। Dayo jahani lama moनफैबाय। Video latarबाय। Welcome vlog. Ini जों फैलाय बिहामजो लोगो मोनफैबाय ने। Yo, so can come for Jai. Diनै जाहानियाव फादार आलासि जाफैदों आरो ना, ओमफ्राय बिनि थाखाय एन्थाब बनायदों फिथा फादारनि थाखाय आरो। बे आबै आंनि आबै। अनासि सावगोन आरो ना, ओमफ्राय नैबे एन्थाबनि रेडि जाबाय। गाइखेरखौ खांसै नामा मादै?
Barli. Kiri dang. Kiri bara dang. Jangan pokri ni na. Tin pua mana besang? Ayo. Share tin pua jadi. Barlina na? Barlina. Ikut je, biam je, jeng nana itu sudah.